First of all, congratulations. Thank you so much. Diनै EM हिसाबै समायखिरा लाबाय माबायदि मोनदों? गोजोननाय मोनदों आरो आंनि 29 सुक्लाय सेरफां समष्टिनि जेफोर रायजो राजाफोर दिनै बर' हारसा बिभिन्न राभा असमिया बेंगलि गरखा गासैबो जाथिनि मानसिफ्रा दिनै बिपिएफ दलनि जितु माने सिम्बल नांगोलनि सावगारियाव भट होनानै आंखौ देरहाहोदों बेनि थाखाय 29 नं सुक्लाय सेरफां समष्टिनि रायजो राजानिसिम आंनि गोजोननाय बावहरदों थेंक्स हरदों आङो दिनै इरिगेसन डिपार्टमेन्ट मोनबाय बे इरिगेसन डिपार्टमेन्टनि गेजेरजों आङो जायफोर जोंनि आबादारिफोरनि आबाद थिलियाव दै जगायनायानो जोंनि इरिगेसन डिपार्टमेन्टनि गुबै थांखि आरो बेखौनो माने जाफुंसार होनो थाखाय आं नाजादों जितु हाग्रामा महिलारिया बिसायख'थि फोसावदिंनाय समाव नोंथाङा लाबाय माबायदि मोनदों आरो मा बुंनो सानो नोंथाङा? गोजोननाय मोनदों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा आंखौ फोथायनानैनो 5थि खेबनि थाखाय माने फार्स्टनिफ्रायनो दिनै जोबथासिम आंनोनो सुक्लाय सेरफां समष्टियाव केन्डिडेट हिसाबै बिथाङा आंखौ सेलेक्ट खालामदों आरो बे हिसाबै आङो खनथाम देरहाबोदों आरो खनसे आं जेनदोंमोन आरो देग्लाय देरहाफिनबाय मोनबा इलेक्सननि गेजेराव आं दिनै खनब्रै देरहाबाय आरो हाग्रामा महिलारि बिथाङा जेबायदि रायजो राजाफोरनो खोथा होबोदोंमोन माने जे इलेक्सन केम्पेइनाव हाजार हाजार रायजोफोरनि गेजेराव बिथाङा बुंदोंमोन आंखौ EM होगोन आरो इरिगेसन डिपार्टमेन्टबो होगोन होनना बिथाङा फोसावदोंमोन बेबायदिनो बिथाङा दिनै खोथा लाखिनानै आंखौ EM खालामबाय आरो इरिगेसन डिपार्टमेन्टनि EM खालामबाय बेनि थाखाय बिथांनो रोजा रोजा साबायखर बावहरबाय जिहेतु नोंथाङा इरिगेसन डिपार्टमेन्टखौ दिनै मोननो हाबाय थांनाय समाव जे गुबुन सरकार दंमोन आरो गुबुन डिपार्टमेन्टआ बिथांमोना जिखिनि मावलांनो हायाखै जेब्ला आद्रा दं बेफोर आद्रा खामानिफोरखौ जाफुंसार होनायानो आंनि गुबै थांखि